जि नं देबोरगाव बिटिसि बियाबनि सिंनि गाज्रि थासारियाव थानाय गोनांथार लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै होदों देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। दैज्लां बोथोर फैनायजों अखानि बिबाङा बांनायजों गामि ओनसोलनि खायसे लामाफोरा हाब्रु आरो हाखर जानानै हान्थिनायनि थाखाय खाबु गैयै जानानै थायो। बेबायदि थासारिजों भुगिनांनाय जि नं देबोरगाव बिटिसि बियाबनि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनि फिसा फिसा लामाफोरखौ सेन्ट ग्रेभेल खोनानै होनायनि थिरांथा लादों देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। थांखि बादियैनो दिनै जि नं देबोरगाव ब्लकनि बेन्दोंआव थानाय तितागुरि बिसिडिसिनि दिमोलगाव बाथाबारि खासिबारि गामिनि गाज्रि हालोदनि लामाखौ गिबि खेबनि थाखाय सेन्ट ग्रेभेल खोनानै होयो देबोरगाव ब्लक इउपिपिएल दोलोआ। लामा खोनानै होनाय हाबाफारियाव नुजाथिनानै देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारिया माखासे बाथ्रा बुंथियो। दिनैहाय जोङो देबोरगाव ब्लक हिसाबै इउपिपिएल दोलो हिसाबै जोङो देबोरगाव समस्तिनि सिङाव जेसेबांनाखि गामिफोर दङ, लामा गाज्रि गाज्रि थाबायनायाव उसुबिदा, बेफोरखौ जोङो इउपिपिएल दोलोनिफ्राय जोङो फाहामनानै होगासिनो दङ। बेनि गुदियाव जोङो मानगोनां प्रमद बर' सारखौ जोङो बाख्नायहरनांगोन, साबायखर बावहरनांगोन। प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै जोङो जोंनि समस्तिनि सिङाव थानाय बे लामाफोरखौ दिनै रायजोफोरखौ लाफानानैनो जोङो बिना फैसायैनो जोङो गारनानै होदों। जोङो दिनैहाय जेसिबि ट्रेक्टर लानानै रायजोफोरखौ लाफानानैनो बे लामाफोरखौ फोसाबनानै होदों। आरो बेबायदिनो जोङो क'क्राझारनिफ्राय लानानै सरलपारासिमाव जेसेबां लामा गाज्रिफोर दङ, बेफोरखौ जोङो सेन्ट ग्रेभेल गारनानै होगोन। बियो मोनसे सरकारि सेंसन नङा, जोंनि इउपिपिएल दोलोनिफ्रायनो मानगोनां प्रमद बर' सारनि बिथोन बायदियै जों बेखौ मावनानै होनाय जादों। जिहेथु।